Hello guys, welcome to back my channel. Good morning लोगोफोर. Thangkharang Parkआव थांगासिनो guys. नायलांबाय थादो. माबायदि जायो कमेन्ट खालाम guys भिडिअखौ. फुल नायजोब guys बरिया जायगाफोरा. मोजां नुयो भिउफोरखौ. फुल नाय guys, फुल नाय. ओरैहाय आगखिजोंसो थांफ्रांदों जों, ओरै आगदाजोंसो फैफिनबाय दा थांखाबाय. होनब्ला नायलांबाय था गाइस भिडिअखौ. मोनफैबाय गाइस दा मोनफैबाय थांखारां पार्कआवहाय शिलं मेघालया थांखारां पार्क एन्ट्रि खालामग्रोनांगौ दा नायलांबाय था गाइस भिउफ्रा माबायदि नै बेवहाय नायनो हागोन नै दा हाबफैबाय बरिया गाइस बेयावहायनो ने थांखारां पार्क मा दंलाय खिथाय बे आं थांनाया दहायनि गाहायजों आं थांखांनाया बेजों दा थांखागोन र' जों आं होजोंसो डाइरेक्ट थांखानायसिम आरो ए आंलाय बेखौ खोन्थालाय जायोना अरजाया ओरै थाङा बांलादेश थांखारां बरिया दा जायगाफ्रा गाइस कमेन्ट खालाम नायनानै माबायदि मोजांला मोजां गाज्रिला गाज्रि नै बरियाथ' मोजां मोनदों फैनानै शिलं मेघालयानि सिङाव थानाय थांखारां पार्क बिदिनो गोलोम बोथोरफ्रावसो बेरायफैलायनो बेयावहाय स्कुलनि मानि अबेनि ट्रिप फैलायोना बेबायदि टाइमावहाय बेफोर जायगाफ्राव फैयोआनो जाहैबाय दा गैया नै रावबो थांखारां पार्क जायगाफ्रा मोजां गाज्रि नङा बिराद मोजां ओरैहाय दा गोजां बोथोर जाबायना गाइस वाटारफल दैफ्रानो रानजोब्बाय दै गोग्लैला नै रानजोब्बाय गोलोम बोथोर दैज्लां बोथोरावहायसो फैनांगौ वाटारफल नायनोला वाटारफलावहाय फटक लानोब्ला बे लामाजों दा थांगोन
ओइ बांलादेशआ नै बैफोरावनो माइ गायनो बे बांलादेशनिफ्रायसो लानांगौलै मोजां जायगायानो माथो गरम मोनबाय दासो होस गोलोमगासिनोसो जामाला बै वाटारफला आयु माबागोनलै दङ होननो बैजों लामा गायसिबोयो सिन न'निया लामा इसोर माबायदि नुदों कमेन्ट खालामफ्रा गाइस जायगाफ्रा गोसोफ्रा गोजोननायनि मोजांला मोजां गाज्रिला गाज्रि जेबो नङा आरो जायखिया माबायदि नुदों आंथ' मोजां मोनदों जायगाखौ जोंनि बायदि जायगाफ्रानो गैयाना आसाम बेखिनि गाइस दिनैनि भिडिअ'आ दोनथ'बाय